नै हाबलांनो र' नै हाबलांगासिनो नै ओरैबो केमेरा खेबलायलायथारदों। नागालेण्डनि, जों नागालेण्डनि। नागालेण्डनि। अ दे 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 अ जाखो, माबोरै जाखो, माबोरै जाखो? थिगानो। थिगानो दङ। ओइ मा ओइ मामोनलै, मानि थाखाय जमा जमा जादों नोंसोरलाय? हाबा, गोथार जुलि। हा, हा? गोथार जुलि। गोथार जुलि। अ लागाव, ओमफ्राय मा जाख्ल'गोन नामा? जाख्ल'गोन होननानै फैदों नामा? मा मा जाख्ल'गोन नोंसोर बुं। अमा। अमा, दाउ बेदर दं। बयलार दं, बयलार ना फ्राय। दं, गासिबो दं। एकदम बिराद हेभि हेभि। लागाव होखाव होमबा। बस बार जागोन दिनै। हाबलांसै नामा? मन्दब्रा बेखौ नायगोनसै। गावबुरा बाबुआ ओरैनो जिरायनानै दं। गावबुरा बाबुआ नै मा खालाम नोंसोरो? ओरैहाय नामा? जाबाय। साहा सोलोंग्रोबाय होनबा रायलायगोनां समसोमो। साहा लोंदों नामा? फुंनिफ्राय मैगं हानाय मा हानाय फैबानो जायो। नै गेटमेनफ्रा सासे मा खालामबाय? साहा होग्रा बिसोरो, साहा होग्रा। साहा होदों नामा? नै जोंहा ओंखारथारबाय गाव। साहा। जों सङाहाय, बेलेग खामानि मावग्रा। साहा साहा। अ ओंखाम संग्राफ्रा नै ओरैहायसो बा खाफ्रेलायथारदोंलै आसोला। ना एवग्रा फान्थाया I am Don हिर'। खाव पार्टिफ्रा नै। दे मोजां बानायसै। आयै लागाव, बिराद मोजां नुमारथारदों। हिनजाव गोदानखौ नुना नुवाखै? नुबाय नुबाय। नुबाय? नुबाय। गुफुर ना? गुफुरानो थिगैनो, मोजाङानो। नुबाय नुबाय। नै नै मेरला दंलाबायो मानसिफ्रा। सलिदथार माथो। लागाव नै। बिराद स्टाइललै। स्टाइल। देनजार। देनजार मन्दप साजायदों। गोथार जुलिनो। गोथार जुलि। खोनाबाय? औ, गोथार जुलि। ओमफ्राय माब्ला हाबायालाय? हाबाया नै दा मोनायाव जासिगोन, 6थासो समाव, माने हुम जैग' होनाय जासिगोन आरो। हुलुलुसिगोन बा? औ, हुलुलुलु होनसिगोन एसे। बेखौनो जों दा नैबेहाय नांथाबगासिनो दङ। खावदों हायखावन पार्टि। मा खालामदों नोंसोर? मा मा खालामलाबाय नों? मा मा खालामलाबायदों खोन्थालाय। राइसफोर माबायदि जादों? संनाय खावनायफोरा माबायदि जादों? सोरनो रायखसफोरनो लागाव होखावदों नै। ओरैहाय दं। आरो नोंहालाय, नोंहा मा खालामदों? ओइ ना हायदां ना। अ बियो? औ, बिलाथिजों। मानि होदों आरो। मानि? हा? मानि? हाबानि। हाबानि गोथार जुलि ना हाबाब्रा? गोथार जुलि हाबा। गोथार जुलि ओइ हरबाय। जाबायना बे अमा बेदर, नैबे ना, नैबे हायख' पार्टि, नैबे जाब्रां पार्टि। ओइ सासे दालि हायगासिनो दं। जाखाथारबाय नामा नोंसोरो? जाबाय। जाखौलाय होखावबाय माथो नै। जादों, बानलु अरस'दों। लागाव आयौ होखावबायलै लागाव। गथ'फ्रा बा लागाव मा खालामदों नोंसोरो? ओंखाम जादों? ओंखाम जादों? हा ओंखाम जादों। बाब ओंखाम जाखावथारदों नै माथो गथ'फ्रा होखावदों। मा खालामदों नोंसोर? ओमफ्राय नोंलाय मा खालामदों? ओंखाम रानदों? ए नै ओंखाम रानग्राफ्रा मेरलाथार। लागाव होदों। हैद ओइ नों मा मानसिलै? हा हा ए बोरै जाखोलै बे? नानि नों ना जाया? ओइ नोंसोर अबे गामिनिलै? हा अबे गामिनि नोंसोरलाय? आयौ, होथारदों माथो बेलाय जानायालाय। लागाव लागाव ना। ओइ मा ओंख्रि जादों नोंसोरलाय? मा ओंख्रि? हा हाथायालाय आयौ उदै बुजायबाय नामा ब्रा बेलाय? गैला, सिंगदा लाबाय। माथो गैसिलासो हनै। गुजलांबाय खानानै सेस मा खालामबावनो। खानाय गबा माहाजोन जायोनो माथो। बिहामजोफोरबो सानै मोनबाय नालाय देहायानो गैला बिदि। खानाय गबा माहाजोन जायोनो। जाखांबाय जादों जादों खानायफोर माहाजोनबो जागासिनो दं। खानायफोरखौ एसे गुहो होमबासो आं बायदि माहाजोन जागोन। आंबो दा माहाजोन जागासिनो दं। आंना खानाय गुलांबायना माहाजोन जालांगासिनो दं आङो। ओंखायनो बे जाराव आं बायदि गारिबो बायनोसै आं साखा खब्रै एबाराव मिथिखा रायजोफोर। सेलफि थुरा थुरा লাই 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 লাই।